बे समाव माखासे मुंख्लं नखरफोरनि थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनिफ्राय मोनसे मेसेज फोरमायदों। जोंनि खौरांनि गेजेरजों बेखौनो मोनथिहोबावनाय जागासिनो दं दि फैगौ 3 एप्रिल खालाराव बर' हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय बिथांमोननि नखरनि थाखाय अनसुंथाइ महरै रांनि चेक राननाय जागोन आरो फैगौ 3 एप्रिल खालाराव गासै 201 मुंख्लं नखरनो बिटिसिनि सेक्रेटारि मावख'आव 1 बाजि रिंगानिफ्राय रांनि चेकखौ राननाय जागोन। बेखायनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मुंख्लं नखरफोरनि 201 फारिलाइयाव मुं थानाय बिथांमोना 1 बाजि रिंगायाव नुजाथि फैनो जोंनि खौरांनि गेजेरजों खावलायो। बिदिब्ला फै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मा फोरमायो खौरांगिरि मिथिसार बसुमतारीनि हेफाजाबजों मिथिना लानि। आरो बिटिसि सरकारा फैगौ 3 एप्रिलाव जोंनि एनडिबिफोरनियाव 3168 मुंख्लंफोरनि लिस्ट दङ। बेनि गेजेराव 201 था मुंख्लंफोरनि जा एक्स ग्रेसिया मोननांगौ बेखौ जोङो फार्स्ट पेज हिसाबै फैगौ 3 एप्रिल खालि होजेननाय जासिगोन। बेवहाय जाय बिथांमोना आसाम नाङै 201 सानि लिस्ट दङ बिथांमोनखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे मेसेज हरनो नागिरदों। क'क्राझार सेक्रेटारियेटआवहाय सेक्रेटारियेट अफिसाव 1 बाजियावनो नुजाफैनांगौ। 1 बाजियाव जोङो जानाय लोंनायनि बेबस्थाखौ खालामदों आरो बावहाय जाखां लोंखां जोङो 2 बाजियावहाय चेकखौ राननानै होनाय जागोन। आरो बाखि थानायखौ जोङो पेज हिसाबै बेखौ होलांबाय थागोन। बेवहाय एसे टेकनिकेल प्रब्लेम जादों। बियो जादों जोंनि गोबां मुंख्लं आंगोफोरा बिथांमोननि थैनायनि डेथ सार्टिफिकेट, मेडिकेल सार्टिफिकेट आरो पुलिस रिपर्टखौ जोङो मोननो हायाखै। बेखौ जोङो माबोरैहाय बे मोननै रिपर्टआ गैयालासिनो बा सार्टिफिकेटआ गैयालासिनो जों माबोरै मुंख्लं बिथांमोननि न'खरनो एक्स ग्रेसियाखौ होनो हागोन बेनि बेबस्थाखौ जों सावरायगासिनो दङ। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।